गोजोन्थों खुलुमग्रोबाय दिनै मोनसे जारिमिनारि सान जे दुवार्स एलेखानि जोङो मोनसे सार्भे खालामबाय थादोंमोन दिनै फैयै फैनानै बे 18टा दुवार्सनि जोबथा सिमनायाव जों दंफैयो जे नाखि जोंनि जे दुवारान्चल प्रदेशनि जे सिमनाबो जागोन बे दुवार्स जाहैबाय नोंना ओरैहाय सोनाब फारसे थाबाय नोंना थाराय दुवार्स दायो जोङो तिस्ता ब्रिजआव दङ बेनो जोबथा 18टा दुवार्सनि माने बर्डारा बेनो जायो दा बेनिफ्राय लानानैनो जोङो सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम जोङो मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो प्रसार खालामबाय थादोंमोन दा दिनै बे जिनिसा जाफुंबाय नोंथांमोना लोगोसे थाबैनो बे मोनसे आउटलेटखौ मेपखौ बा नोङो ब्लुप्रिन्टखौहाय नोंथांमोना मोननो हासिगोन दा बाथ्राया जाहैबाय ओरैहाय बे वेस्टार्न दुवार्सआवहाय बेंगल फारसेथिंहाय 11टा दुवार्स दङ आरो जोंनि आसाम फारसे 7टा दुवार्सफोर दङ बेखौ माने मिलायनानै 18 दुवार्स गासै सरजाबनानै 18टा दुवार्स जायो आरो बेखौनो होनो गासै 18टा दुवार्सखौ लानानै मा होनो दुवारान्चल प्रदेश जोङो मोनसे जारिमिनारि जे जोंनि हालामखौ लानानै जोङो बिगासिनो दं भारत सरकारनिसिम आरो बे जिनिसा जाहैबाय जे दानि जे कामतापुर बा नोङो कुचबिहार स्टेट बिगासिनो दङ बे हालामा 18टा दुवार्सआ बेजों जेबो लोब्बा गैया बेयो 1869 भुटान दुवार्स एक्टआवनो बे एलेखाखौ एक्सक्लुडेड एरिया ट्राइबेलफोरनि आलादा एखुथा एरिया होननानै डिक्लेयार खालामखानायखा आरो लोगोसे नन रेगुलेटेड एरिया बेखौ लानानैनो बै समनि हिदायत आली कर्नेल बिथाङा बे एलेखाखौ सालायबोबाय थादोंमोन माने 1869निफ्रायनो आरो दा बे जिनिसा फैयै भारत स्वाधीन जानायनि सिगांसिमबो 1944सिम बा 1947 सिम बे एलेखाखौ ट्राइबेलफोरनि एखुथा एलेखा हिसाबैनो एक्सक्लुडेड एरिया हिसाबै बै समनि जिपि मिल्स होननाया सालायबोदों जोबथारनायाव प्रथमानो जाहैबाय नोङो हिदायत आली कर्नेल बिथाङा बे एलेखाखौ सालायबोदोंमोन थारमाने ट्राइबेलफोरनि अरायसम बे एलेखाया एखुथा ओनसोलखामोन दा जोङो बेखौ लानानै होनदों जे कुचबिहार आरो अनन्त महाराज बा कामतापुरनि जायफोर डिमान्ड खालामगासिनो दं जे बेजोंहाय बे दुवार्स एलेखा हालामा खुनु लोब्बा गैया 1949नि मार्जारावबो बिथांमोना जादों 28 आगस्ट 1949आव कुचबिहार मार्जार जोंना बे दुवार्स एलेखा जादों 9 आगस्ट 1949आव दा बे एलेखाया आलादा दा ओंखायनो जोङो बुंदों जे कुचबिहारा जुदि बा कामतापुरा जुदि जानो थांगासिनो दङबा जोंनिबो बे समावनो बे एलेखाखौ लानानै आलादा रायजो भारत सरकारा दानानै होनांगौ आरो लोगोसे जों खावलायदों जे भारत सरकारा जोंनि बे दुवार्सनि प्रतिनिधिफोरजोंहाय रायलायनांगौ थाबैनो अन्यथा जोङो गणतान्त्रिक भाबै गोख्रों आन्दलन खालामगोन मानोना जोङो बे एलेखाया जोङो मिन्थिगौ बा जोंनि जारिमिनाव लिरनाय दङ बियो गोदो गोदायनिफ्रायनो बे ट्राइबेलफोरनि मोनसे ओनसोलसो बेहाय इनार लाइनबो सोलियोमोन माने रेस्ट्रिक्टेड एरियामोन बहाय नोङो गुबुन नन ट्राइबेलफोरनि खुनु माने बहाय अधिकार गैयामोन दा बे एलेखाखौसो लानानै जोङो बे जिनिसखौहाय जोङो 18टा दुवार्सखौ आलादा रायजो हिसाबै दुवारान्चल प्रदेश मुङै बिगासिनो दङ बुंनो थाङोब्ला बियो कुचबिहारनिबो नङा आसामनिबो नङा आरो बुंनो थाङोब्ला बेखौ मार्जार खालामनानैसो 1949आवबो सोनाय जादों दा बे ग्राउन्डआव बे एलेखाया फुरा माने एक्सक्लुडेड एरिया ट्राइबेलफोरनि दा बे एलेखाखौ जेरैखियालाबो भारत सरकारा जुदि कुचबिहार कामतापुरखौ मर्यादा होयोब्ला इउनियन टेरिटरि हिसाबै जोंनिखौबो फुल फ्लेजेड स्टेट जेरैखियालाबो बे समावनो मर्यादा होनांगौ बेखौ लानानै जोङो दिनै बेहाय फैबाय बेनो जाहैबाय जोंनि दुवारान्चल प्रदेशनि जोबथा सिमना तिस्ता दै बिनिफ्राय लानानै जागोन सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम बे गथै एलेखाखौ लानानै दुवारान्चल प्रदेशआ जागोन धन्यबाद।